नामा मोनदों माबोरै मोनखो दा पुलिसजों हमजानानै लांबायना आंजों पंगा भारी गोग्लैबाय उइ बेबी डिम्पल मा इसिबां कारेक्ट समाव पुलिसा सफैदों ने औ निखि आंबोथ' पुरा शक जाखादोंमोन पुलिस आंकोला एसेबां कारेक्ट समावनो फैदों सालाफोरा दा दोखो दोखो बुजाथों बिसोरो एसेबांबा गोजोननाय मोनबाय आङो आइ एम सो हेपि साला गुन्दाफोरा आंनि आन्डारवेरनि कालारनि मा कालार गानदों बेखौ बुंनो फैदोंमोन दा माबायदि मोनगोन पुलिसनि दान्दा नांबोला साला औ सालाफोरा आंनिबा बिसोरो बेबायदिनो सिख्ला एदावखाग्रा मानसि दिनैसो साजाखौ मोनबाय साला गुबुन सिख्लाफोरबायदि मोनदोंमोन बे बिसोरो जोंफोरखौ सिनायाखै जोंफोरनि फालायाव गोग्लैबा खारग'नो हायो औ निखि आं आंकेलखौ फन खालामबावनि आंकेलनि नाम्बार आंनाव दंना बिसोरखौ आरो बुबावनो होनि आङो जेनेबा इसोरथ' बुखागोन दिनै आंकेल मोना बाट बिसोरखौ ओरैबायदि बुनो होगोन आङो आथिं आखाइ बायलायनाय दोखो दोखो बुथों बिसोरो जाहाथे बिसोरो आरो नेक्स्ट टाइम गुबुन सिख्लाफोरखौ बेबायदि गाज्रि कमेन्ट होनानै रायनो हाया एदावनो हाया र' फन खालायनि आं आंकेलखौ दोखो दोखो बुनो होगोन आङो हरसे सानसे औ साला गुन्दाफोरखौ फन खालाय माबारै बे पुलिस आंकेलखौ फन खालायनानै बुनो होखा बिसोरखौ थैजासिम थैहाबलायनो बुनो हो ओइ बुरै रनिया फैयाखै नामा गैयाहाय अबावथो फैयाखै माथो बिलाय आं सफैबाय सानदों बेलाय माथो माबा बुंदोंमोन ना गोरान लायनो र' आं होननानै ना गोरान ओंखारोना ओंखारा बाजाराव होननानै आंनाव सोंनानै माबा सबाय दालिजों ना गोरान संनो होगोन मादैखौ बेबायदि होननानै नागिरनो थांदोंमोन माथो गैया बोराय सफैयाखै अबावथो थांखो होनबालाय बेलाय सेंग्रा मानसि मालाय बबावबा दं आरो बे जलाबायना गसंलाबायना फैगोन खोमा एसे गोबावजों दालाय ओंखाम संनोबो जाथ'वाखै एसे गोबावजों फैगोन खोमा मा बियो सबाय दालि लाबोगोन बुंनायमोन औ सबाय खारै ना गोरान जागोन होनना बुंदोंमोन आंनि सिगाङाव दे होमबालाय आङो संला आंलाय माथो एसे जगारसो खालायनो नागिरदोंमोन बे एसे अन गुन्दै माबा माइरं सोमना दोननाय दङ आं बेखौनो एसे थबसियाव देनानै अनला खारैसो संगोन होनना सानदोंमोन बारियाव औवा मेवाइबो मोनदोंमोन आङो गोरलै मोननैसो माबाना दानना लाबोदोंमोन आं बेखौनो एसे संगोन होननानै बियो सबाय दालि जागोन होनदोंबालाय संला दे आं अनला खारैखौ गाबोन संसिगोन ना बोराय दे जागोन दे होमबालाय बियो जुदि बिखौनो जागोन होनना बुंदोंबालाय सबाय दालिखौ बेखौनो संना होबानो जाबाय दे हेलौ आंकेल औ नानि डिम्पल औ मामोन औ आंकेल आं मानो फन खालायदोंमोन बिसोरखौ दायनिगिरिफोरखौ बे दाखुफोरखौ एंगारनाङा बिसोरखौ थैजासिम बुबाय थादा दे माने थैहाबजासिम बु बिसोरखौ बेखौ खिन्थानो थाखायनो फन खालायदोंमोन आङो बिसोर बेसेबा गाज्रिखाना मानसिफोरा बिसोरखौ ओरैबायदि बु जाहाथे थैहाबो आरो बिसोरो गुबुन आरो सिख्लाफोरखौ एदावनो बिसोर साहस खालाया बुदादै थिगसे बुखा बिसोरखौ आं पापानो खोन्थाब्लाथ' पापाया बिसोरखौ एंगारखानायानो नङा नाथाय आं पापानो खिन्थाला आं नोंनोल' बुंनानै दोनबाय दादै Don't worry माइनाव डिम्पल नों टेनसन दाला आं दंना जेबो टेनसन लानाङा बिसोरखौ ओरैबायदि सबक सिखायगोन आङो जाहाथे बिसोरो सिख्लाफोरखौनो नायनो गिगोन Yes uncle जेरै मावनाय ओरैबायदिनो फिथाइ बिसोरखौ बेबायदिनो साजा हो वाव I'm so happy बेनिफ्राय दादै बिसोरखौ सानैसो लगाबावनो दोन बिसोरखौ बुबाय था सानफ्रोमबो औ दाबो बिसोरखौ लागायगासिनोसो गाख्रबगासिनो हनै दोखो बुगासिनो बिसोरखौ वाव ग्रेट निउज दे होमब्लालाय आंकेल बाय हा दोनथ'नोसै औ रानि दे एदावबावगोन ना सिख्ला एदावबावगोन ना एदावला सार एदावला बुंनांला आइदै बुनांला हारा बायजासे बुगोन आं आइदै लामा गेजेराव गसं सिख्ला एदावना नोंसिनि गाज्रि राव बुंग्रा साला थै आइदै दा माबोरै मोनदों आरि बुंदोंना संख्रि लुनासो होबावगोन आं नोंसिनि गारायाव माबोरै मोनदों दा सार बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो सार एदावला जोंबो रावबो सिख्लाखौ एदावला सिख्ला मा जों सिख्लाफोरखौ नायला एंगार सार नोंलाय नों आइदै एदावला सार एदावला आइदै
एदावला नोंसोरनि आखलखौ मिथिगौ आं दिनै नोंसोर बुजादों गाबोन बावगारगोन नोंसोरखौ ओरैबायदि बुगोन जाहाथे नोंसोर सिख्लाखौ नाया साला जाजोब्बाय बुनांला आरो नोंलाय नों खामानि दामानि गैया साला लामायाव बेरायथिं मानसि एदावग्रा सिख्ला एदावग्रा आदै सार आं सिख्ला एदावाखै सार आं बिसोरखौ मा जादों होननानै सोंनोसो थांदोंमोन बिसोरसो एदावग्राफोरा आं नङा सार आंखौ थांनो हो सार सोर मा मिथिगौ आं सार आंखौ थांनो हो सार आं आथिं हमदों सार आं नंखाय बुङाखै सार प्लिज सार अननानै आंखौ थांनो हो आं सिख्ला एदावाखै सार आं बिसोरजों मा जादों होननानै नायनोसो थांदोंमोन मा सोंनोसो थांदोंमोन बेयावनो नोंथांमोना सहैदों आं जेबो खालायाखै सार आंखौ निमाहा हो सार आंखौ थांनो हो दाय मावनानै बेबायदि बुंफैदों नोङो आं जेबो दाय मावाखै सार आं अन्थाइ देख्रुबनाया सार बैयाव अन्थाइ देख्रुबग्रा दं जे आं बेयावसो अन्थाइ देख्रुबो सार नोंथाङा फोथायाबा आंनि बिगोमाखौ फन खालायनानै सोंहरबानो जाबाय आं सिख्ला एदावाखै सार चुप एकदम चुप चिल्टा I'm triple happy जाना दं दा मानो ओइ निक्की listen to me बिसोरखौ बेसेबा बुदोंनो पुलिसा ओरैबायदि बुदोंनो गाख्रबगासिनो बिसोरो आंखौला बुंदों आंसो आंनि गावनि मेगनजों नुनो मोननांगौमोन बिसोरखौ बुजानायखौ आदै बेसेबा गाख्रबदों खोमा मोनदोंना सेंग्राफोरखौ बेबायदि बुजा होनो हाब्ला सान्थि मोनसै आं बेफोरबायदि हारामनि सेंग्राफोरखौ लामानि गुन्दाफोरखौ हानाय मोनब्लाथ' आं लामानि गुन्दाफोरखौ गासैखौबो पुलिसजों बुजा होजोबगौमोन इफ गड इसोरा जुदि आंनो मायबा शक्ति हरगौमोन मेजिक हरगौमोन आं दुनियानि जेसेबां गुन्दा सेंग्रा दङ गाज्रि दाखु सेंग्रा दङ बिसोरखौ जेलाव जोबथेनानै सोना दोनजोबगौमोन आङो येस बेब आंबो ओइ निक्की बिसोरजों बुजागासिनो दोखो बिसोरखौ भिडिअ खालायनानै नेटआव भाइरेल खालायनो हानांगौमोन ने बेसेबा मजा मोनगौमन येस हानांगौमोन ने बिसोरखौ मबाइलाव थिखांनो बुजानायखौ साला सेंग्राफोरा साला मजा मोनगौमोन नायनानै yes babe बेथ' नंगौ बाट बेफोरबायदि आरो दा पसिबल नंलाना दा आरो पुलिस स्टेसनावबो थांबावनांगोन आरो बेबायदिबा एलाव दंना गैया बिसोरो जेनेबा पुलिसआसो बुदों नालाय बेफोरखौ नेटआव होनाय नङा खोमा जायखिजाया जियानो जाबाय मोजाङानो जाबाय ने थौद' दानियाबो निक्की we have to go to the restaurant ना बिसोरनि बुजानायखौ खोनानानै आंहासो ओंखाम उखैबाय I'm so hungry yes इन्सपेक्टर मेम नोंथां नोंथां रितु आं एसे केसआव गिदिंगासिनोमोन बेनिफ्राय बे खाथियावनो फैदोंमोन नालाय नोंथांनाव हाबलांनो होननानै मोनसे खोथा खबर होलांसै होननानै हाबबाय आङो मायबाफोर रनिनि खोथा मायबाफोर खौरां मोनदों नामा मेम मोनसे मोजां खौरां मोननाय माने जायनि नोंथाङा कमप्लेन होदोंमोन नालाय बे जुगामि आरो बिनि बिमा माबानि सेलिनि बे जुगामिखौथ' मोनाखै नाथाय बे सेलिखौ सोरबा बुंदों जोंफोरनि CID-फोरा बे जायखौ जों खामानियाव एंगारहरदोंमोन नालाय बिखौ नागिरनो थाखाय बिसोरो बुंदों बे सेलिखौ खाथि खाला बे क'क्राझारावनो गोरलैयाव सोरबा नुलाबायदों होननानै सानसेखालि बासाव गाखोनाय नुदोंनो बासाव बे क'क्राझारनिनो मोनसे गलियाव बिसोरखौ नुनो मोनदोंमोन आरो बेनिफ्राय सासे बुरिया बिसोरखौ बासाव गाखोनो माने बेखौ सेलिखौ बासाव गाखोनाय नुदोंनो गुवाहाटि बासाव होनबा मेडाम दा बेखौ माबायदि हमनो होनब्ला बे गुवाहाटियाव थांबाय नामा मेडाम आं मिन्थिगौ आंनि फिसाज्ला गोमानायाव बिसोर सानै मानसिनिनो आखाइ दङ मायबा खालायनानैबाबो मेडाम बिसोरखौ हमथार जोंफोर गुवाहाटिनि पुलिस स्टेसनावबो गंफा पुलिस स्टेसनावबो खबर होनाय जादों ओजोंबो गुवाहाटियाव सोरबा नुनो मोनदों होननानै बुंदों दा बिखौ हमनो नाजागासिनो जोंफोरो साननैसोनि गेजेरावनो बिखौ हमनानै लाबोगोन बे खारग'खाया नोंथाङा टेनसन दाला जुदि रनि गोमानायाव बिसोरनिनो आखाइ दङ बिसोर खारग'खाया मेडाम बिसोरनिनो आखाइ दंखायो नङाब्ला मेडाम बिसोर मानो बेबायदि सिखाव बायदि खारखोमानो बेबो मोनसे खोथा बिसोर दाय गैयाबा बेबायदि खारखोमानाय नङामोन ना मेडाम दाय गैयि मानसिया बेबायदि खारखोमायाना मायबा मोनसे दाय मावनायखायसो बिसोर बेबायदि खारखोमादों सानैबो बिमा फिसा नङाब्ला मानो गावनि न'खौ गारनानै ओरैनो खारखोमानो मेडाम बेनोथ' जोंनि बयनिख्रुइबो गिदिर क्लु मानोना जों बिसोरनि न'आव जेबोखौथ' मोनाखै नाथाय बिसोर सानैयादि खारखोमानानै दङ बेनो बिराद गिदिर क्लु बेयावनो जोङो सानखादों बिसोर सानै मायबा मोनसे नङा मायबा मोनसे मिथिखागौ बिसोरो जानो आंनि फिसाखौ बाव लांनानै दोनहैदों मोजाङैबा दंना गैया असभ्यफोर साला
लाजि गैयैफोर निलज्जफोर नोंसोरनि थाखाय आङो बिना दायाव दाय गैयालाफासिनो आं साला बे पुलिस स्टेसनाव बेबायदि दोनजादों साला नोंसोरनि थाखाय आं बेसेबा बुजाबाय आरे भाई सानानै थानो हायाखै नोङो आरो माबा हादे सानानै थानो हायाखै साला सनमान गैयैफोर पापिफोर साला सिख्ला एदावग्रा नोंसोरनि थाखाय नोंसोर साला पापि असभ्यफोरनि थाखाय आंहासो दिनै जेलाव थानांगौ जाबाय लकआपआव थानांगौ जादों पुलिसजों बुजादों आं साला लाइफआव माब्लाबाबो बेबायदि लकआपआव सोजाफेराखै बुजाफेराखै नोंसोरनि थाखाय बुजाबाय मान सनमान गैयै बायदिनो बिना दायाव दाय गैया मु गैयानो ओइ मुर्खामि नोंखौलाय सोरथो फैफानो थिनदों नोंखौलाय सोरथो बेयाव थानो होदोंमोन नोंबो सिख्ला एदावना मजा लानो नागिरदोंमोन बेनिखायनो जोंफोरजों लोगो जाफादोंमोन जोंफोरदि साइड जाना थाहैदोंमोन एदावाखैबाबोथ' नोंहाबो एदावनो गोसो जादोंमोन ना सोरथा असभ्य हारामि साला हमजादों केसआबो लाजिथावथाव सिख्ला एदावनाय केससो मा सानगोन मानसिफोरा मान सनमान सेस जाजोब्बाय आंना नोंसोरनि थाखाय ओइ मूर्ख दा बेफोरखौ सानना लाब गैला सोरबा मानसि दङना गैया आखायाव बे जायगानिफ्राय ओंखारलांनो नङाब्ला जों बेयावनो थाबाय थानांगोन इनकाउन्टार खालायजागोन पुलिसफोरजों ओरैनो आजिखालि सिख्ला एदावनाय माबानाय केसफोरा बेसेबा गिदिरखा माबारै मानसि नागिर सोरबा न'खराव मानसि दंबा माबार फन खालायना लिंहर जोंफोरखौ बेनिफ्राय बख'नो औलै ब्र जोंनाथ' रावबो गैया बेबायदि गिदिर मानसिबो गैया जोंफोरनि सिनायनायाव ओइ ब्र दे नोंनो माबा मोनसे खालायदो नोंहा दा दाय दङबाबो गैयाबाबोथ' नोंबो दा दायनिगिरि बायदियानो जाफायबाय ना नोंनि केसआबो जोंफोरबायदिनो समान जाफाबाय नोंनि केसआबो जोंजों जाफाखाबाय लाब गैला दा बेफोरखौ साननानै सोर मावदों सोर मावाखै सोर दायनिगिरि गैया दा खालि नोङो माथा मारिदो सोरखौबा लिंहरदो न'आव सोरबाफोर दंबा सिनायनाय मानसि नै नोंसोरखौबो लांगोन आं सेवना था बेयावनो बुजा आंथ' ओंखारलांखागोन मानोना आंहा जेबो दाय गैखाया नोंसोर साथामा बेयावनो सेवनानै गोग्लैना था दरखार गैया आरे भाई इसेथ' बुजिनो नाजा दा नोंबो सेंग्रा जोंबो सेंग्रा एथ' समायना सिख्ला नुबालाय एदावनो लुगैया नामा समायना नुनायखायसो एदावदोंमोन सैमाफोर समायना सिख्ला नुबानो एदावगोन नामा हाजार लामाथिं समायना सिख्ला थांगोन नों बयखौबो एदावगोन नामा दा एसे फिलिंफोरा गुबुन जायो देनाय समायना सिख्ला नुबा जोंबो सेंग्रा मानसि हाजारबाबो एसे माथो होनो मिनिनो लुगैयो रायज्लायनो लुगैयो बेबायदि होनना आरो बेबायदि गाज्रि कमेन्ट पास खालामगोन नामा आरो समायना नुनानै एदावनाया बेलेग आरो गुबुन नोंसिना गुबुन साइडथिं थांदों मिथिबाय सिख्ला नुबा जोंबो नायो मायबा मोनसे बुंग्राया गुबुन खोथा नाम सोंनाय मुं सोंनाय अबेनि होनना सोंनाय बेफोर गुबुन खोथा नोंसिनालाय मा बेलाय नोंसिना जाबाय गुन्दानि जादाव गोग्लैयो नोंसिना मा डाइरेक्ट बेलाय सिङाव मा कालारनि गानदों मा कालारनि गानाखै बेफोरखौ कमेन्ट पास खालायनो गोनांलाय मा दरखार जादोंमोन सिख्लाफोरखौ आरो बेफोरखौ बुङो नामा जाम्बाहात मुर्खहात दाना बे ल'फोरा बेसे कारा जाबाय बेसे स्ट्रिक्ट जाबाय मिथिया नामा सिख्लानि फेथिया मा कालार बेखौ कमेन्ट पास खालायग्रा नोंसोरो बेयावनो गोग्लैना था दरखार गैया साला मा जेथोआव गोग्लैलाबायोलै मा प्रब्लेमाव गोग्लैलाबायो साला अबाव हाथायाव सबाय दालि ना गोरान बायनो थांदोंमोन साला अबाव जेलाव लकआपआव सोजाना दोनबाय आदे